So guys, फै दसे जिरायबाय। बा खुसि ना मानाय मोनफिननायनि। आलासियानो थांनाय मानसिया मोनफैबायानो मालाबानो। फैयाबा नोंसोर लेंहरनायखाय फैबाय आरो आं फैयामोन। सासेया रेडि आंबो रेडि। आस्तायावनो थांनो नागिरदोंमोन। दे थाब लेजि। एसां गोबाव आंथ' दहायनो जादों नेगासिनो दं हिनजावफ्रा उनथिफोरनि जानला मोनला ओरैनो नंबाय बाया थांनायनि आगोलावनो पावार बेंक चार्जार आइफन चार्जार बेफोर एडेप्टार बेफोरखौ लाखायाबाथाय उनाव प्रब्लेम जायो लाखाना लांगोन बेनिखायनो नांथारगौ बेफोर खामानिखौ जुदि बाहेरायाव थांबाथाय आं लांखाथारो आं बेफोरखौ गाइस जोङो मैया थांगोन होनना बुंदोंमोन ना दा थांदोंसै ओंखारबाय आइयाबो मोनफैबाय जों बिजों थांगोन होननायखायनो आब'मोन न'नाव थांदोंमोन दा जों थांबाय थादोंसै सान्दुंआबो जा गरम ना लाइनाव एसे हाबनांगोन एसे लाइनाव खामानि दं बेनिफ्राय थांदोंसै र' नायदोंसै बेसेबां गोबावजों सफैयो रेडि मालाय बिराद खुसि नुवाखै मास मोननै जाबाय खोमा ना मास मोननै जायाखै जासिगोन थांगोन थांफानो गाबदों नुवाखै बिनो बिराद गारि गाखोनो मोनबाथाय ओंखारदो फैदो सना दे ओंखार गाबगोन दे दा फैदो दे सना दे देनां थांगोन दे सना बाय बाय होन दे ओइ बाय होन दे गारि गाखोनो मोननानै बाय बाय सेस सिरि थालायदो एबारबा गाबनायाबो थांफानो गोसो दिनजिबाबो थानोसै गोबाव जायो दा टाइमा 10थासो जाबाय नामाथाय 11ता जासिगोन दा थांगौमानि आरो लेट लागोन ना So guys, नोङो IPL नायना नाया किन्तु नोङो गावनि ओपिनियन होननानै गोबां प्राइज देरहा बेबो लटास 365.in आव बेयाव गोबां कुइसन थागोन जेरै हु विल विन मैच आरो हु विल विन टस 50+ कुइसनाव नोङो गावनि ओपिनियन होननानै गोबां प्राइज देरहानो हागोन लटास 365 आव थांनानै नोङो रेजिस्टार खालाम आरो लोगोसे मोनगोन 365 नि बोनास बेयाव नों मोननो हागोन 1-to-1 24 आवर्स नि कास्टमार सपोर्ट बेयाव 10 मिलियननि बारा इउजार गेलेयो क्रिकेटनि अनगायै बेयाव 200+ कुइसन दं जेराव नों गावनि ओपिनियन होननानै गोबां मोजां प्राइज देरहानो हागोन नवाजुद्दिन सिद्दिकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी काजल अग्रवाल नेहा शर्मा बेफोरबायदि गेदेर सेलिब्रिटिया बेनि ब्रेन्ड एम्बेसाडर थ' गोबाव दा खालामसै डाइरेक्ट रेजिस्टार खालाम लटास 365.in आव लिंकआ पिन कमेन्ट बक्सआव साला नायनाया साला ना मा होनदों दाबो गेन्जिखौ मोना So guys, फै दसे जिरायबाय ओमफ्राय नै एनार्जी ड्रिंकसो दे मनस्टार माने रेडबुलखौ मोनदिया मनस्टार लाबाय बारा गोजान गैला थेवब्लाबो रेस्ट लाना थांदोंसै लागिनाबो बहुत गोबाव जाबायना 11टायाव फैनाया दा 12ता बारलांबाय 1टायाव सहैगोन बायदि मोनदों आङो टाइमखौ केमेरामेन जागासिनो नै सासे लोंगोन ना लोङा नों एनार्जी ड्रिंकसो जौ नङा दे बेयो मोनथारबाय खुसिया बा डेन्जार खुसि जागासिनो बै एसे आगोलल'थारसै गैथाला सफैथारबाय मोनफैबाय होननाय लोगो जा खुसि बास्रा दिनैसो बेसेबांबा दिननि उनाव फैनो मोनबायना ओरै नायनि मोखांखो ओइया जालालै दा टाइमा खमसे खम 1टासो जाबाय नामा आं वाइड एंगल लादोंना केमेराखौ जा गोजान नुहुरदों खिन्थु खाथियावनो दं बै गामिया मोनथारबायानो आरो एसेल'थारसै नोंथांमोना दसे नेबावबानो नुनो मोनसिगोन जोंनि न'खौ रिपर्टार जादोंसै आं दिनैनिफ्राय बा खुसि ना मानाय मोनफिननायनि
हाथायानो लोमलिया बिदिनो दे बुखांजोब एबार जाद जादखौ सब मावजोबदों एबार अ दहाय लागायनो हाबदोंमोन आरो माबे गाइस फाइनाली सफैबाय आं नोंथांमोननो एसे क्लिप देखायखाबायानो दा ओंखाम जाखांनानै फैबाय आङो ओंखाम जाखांना दखानावबो थांबाय नै लामाया बेबायदि मेन लामा सोरबा जोंनि जायबा खाथिनि एरियानिखौ बुंनानै होनो आरो जायबा फैयोना बै जाय स्कुला दं स्कुलनिफ्राय एसे फैनानै नै जाय ओमफ्राय नैबे टार्निं बे आंनि फैनाय जायो ओमफ्राय न'आ नैबे दा दसे बार जाथ'दों र' ओमफ्राय एसे बेरायहैनांगौबो मोनसे जायगायाव नोंथांमोन देखायगोन दा समा एसे दोबैबावथो दा एसे जाना दं स' गाइस दा ओंखाम जाखांबायबो ओमफ्राय सम बारा गैला आं दा एसे गामियाव थांबाय नै बे साफा आइ जाजोबो आरो बे सासेया माइदांनि आइया नै अरिजिनेल ओमफ्राय बेबो आइयानो जायोना माइदांनि आयं जायो ओमफ्राय बे नुखाबायानो जानांगौ ओमफ्राय माखासेया दङ बयबो केमेरायाव फैजोबनो हाया नालाय आरो गोदान समावथ' रावबो हाखाया नै दाखालि बेबो हायाखैमोन दा हाग्रा जाबाय आङो एसे दस्रायाव थांना फैदोंसै ओमफ्राय भिडिअबो आपल'ड होनांगौ बिटिलु गोदान ना बारा लाजिनो नांगौ फार्स्ट समाव आं लाजिया आं लाजिया So guys, दा जों कालिबारि होननाय जायगायाव फैगासिनो आरो नेटखौ मोनाना बेनिखायनो आं दस्रा जायगायाव थांनांगोन दा बेनिफ्राय अके मोनाबिलि सम जाबाय दा बेखौ कालिबारि होननानै बुङो अके गाइस कालिबारियाव फैदोंमोन आं ओमफ्राय नै सासे लोगो बे लाइनाव आं लोगो मोनबाय थायोना ओमफ्राय दिनै बाइक 125 पालसार गोदान लादों किमान पैसा दिले 1 लाख নহয় टोटल किमान परिছিলে टोटल 1,11,000 1,11,000 माने दासो बायदों दसेल 22 किलोमीटर सलाले किन्तु माने स एसे गोजान जायो थेवबो सिनायलायोमोन ना दा लोगो मोनबाय आङो बे सिनाखि रावबो सिनाखि गैया किन्तु बे जायगायाव आंनि बेल' तय अकले सिनाखि मुरिया कालिबारि बाजार दिनै बारा समखौनो मोनदिया भिडिअ बानायनोबो स' गाइस उपाय गैया आङो दा भिडिअ आपल'ड होनो थाखाय नैबे फुख्रियाव फैदों बे गेदेर फुख्रि दे पदम फुख्रि होननानै बेनोना मेन राजा जेखिजाया आं बेयाव नेट मोनो बेनिखायनो आं बे जायगायाव फैदों नङाथ' बिसोर न'आव नेटखौनो मोना आरो आङो भिडिअखौ एसे गोलाव बानायगोन सानदों खिन्थु फार्स्ट टाइम फैनायना समखौनो मोना नोंथांमोना मिथिखादों जानांगौ मानि थाखाय सम मोनाखै दा जेखिजाया नेक्स्ट टाइमाव आसा खालामो बेनिफ्राय एसेबाबो गोलाव खालामनो नाजागोन आं भिडिअखौ जेखिजाया दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय होननानै टाइमबो गैला बेनिखायनो भिडिअखौ थाब होथारनांगौ दैलि ब्लग होथारनांगौ ना जेखिजाया थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय आरो सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय